सिडनी विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मनि गोख्रों बिबुंथि। दाथ' आरो बहाय गुबुन बिजाथि गुबुन दोलोनि गुबुन बिजाथिफ्रा ओरैनो दाउसा मौरिया बायदि जानानै दं बेस्राफोर सोरलां बोरलां। निर्मल कुमार ब्रह्म बिथाङा बुंदोंदि सिडनी विधानसभा बियाबाव गुबुन दोलोनि बिजाथिफोरा दाउसा मौरिया जानानै दङ, सोरलां बोरलां जानानै दङ। दिनै चिरांनि बिजनी फानबारियाव थानाय बिमा खालिनि थानसालियाव गावनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय बिमा खालिनि खाथियाव आरज गाबदों। बे सिबिनो फैनाय बुब्लियाव बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंथिदों निर्मल कुमार ब्रह्मआ। इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ गुबैयै बिपिएफ हान्जाखौ थांखिनानै बुंदोंदि बिपिएफनि दैदेनगिरिफोरा सेरखाय बेरखाय जानानै दङ। गावनि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि जेबो खामानि मावनो हायाखै बिपिएफ हान्जाया। बेबायदि बाथ्राखौ बुंथिदों सिडनी विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ। बिमा श्यामा कालीनि खाथियाव फैनायनि आरज गाबफैनायनि खारनानो जाहैबाय बिमाया शक्तिशाली बियो। जों जुदि गोथार गोसो लानानै जुदि बिमानि खाथियाव आरज गाबोबा बिमाया जोंनो जोंनि हास्थायनाय लुबैनाय आरो आरज गाबनायखौ जाफुंसार खालामना होयो। दा नंखायनो सिगाङाव आंनि गोथार मोनसे थांखि लानानै फैदों। बे थांखिखौ जाफुंसार खालामनायाव जाहाथे बिमा श्यामा कालीया जाहाथे आंखौ मदद आरो हेफाजाब खालामनानै आंनि साननाय हास्थायनाय लुबैनायखौ जाहाथे गमामायै मोगथाङाव जाफुंसार खालामो, बिनि थाखायनो आं दिनै बे बिमा श्यामा कालीनि मन्दिराव फैनानै बिमानि खाथियाव आरज गाबफैदों। बेथ' दावखा नङा, बे ओरैनो नर्मेल भाबै दा सोलिगासिनो दङ। दा नियम बायदियै जों प्रचार अभियानखौ जों खालामगासिनो दङ नियम बायदियै। दाथ' आरो बहाय गुबुन बिजाथि गुबुन दोलोनि गुबुन बिजाथिफ्रा ओरैनो दाउसा मौरिया बायदि जानानै दं बेस्राफोर सोरलां बोरलां। बिपिएफनि दोलोनि बिजाथिनि जेनोखि लिडार्सफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनहा ओरैनो सेरखाय बेरखाय जानानै दङ। बिथांमोननि बिजाथिखौ देरहाहोनांगौनि थाखाय बिथांमोनहा जेबो खामानि मावनो हायाखै, खारन रायजो राजाफ्राबो बिथांमोननि खाथियाव साफियाखै। नंखायनो बिथांमोनहा कंग्रेस आरो बिपिएफआ देरहानाया गोजानाव थागोन आरो बिसोरो जेननायनि लामायावनो फैगोन बिथांमोना। ओमफ्राय एबारनि बे बिसायख'थियाव जेनोखि बाइ इलेक्सन, बे बाइ इलेक्सनाव मित्रजोननि बिजाथि आं निर्मल कुमार ब्रह्मनो बांसिनथार भट होनानै रायजो राजाया देरहासार खालामगोन। मोनसे गोजोनथाव फोसावथाय। क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गंसे गोदान जिनि गला। क'क्राझार सहरनि बिशाल मार्केटनि साहा जेडि रडनि साखाथियाव थानाय इउएस पल' प्युमा किलार ब्रेन्ड गलानि साखाथियाव गोदानै बेखेवदों क्रिमसन क्लाब मुंनि गलाखौ। हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि थाखाय बायदि बायदि रोखोमनि गानग्रा जोमग्राफोरखौ नोंथांमोना क्रिमसन क्लाबाव मोननो हागोन। मख'नो गोनांदि गोदानै बेखेवनाय जिनि गलायाव हौवा हिन्जाव आरो गथ'साफोरनि गानग्रा जोमग्रा जेरै लंपेन्ट, शार्ट, टि शार्ट, टपि बायदि बायदि जि जोम बायोब्ला नोंथांमोनहा मोननो हागोन डिसकाउन्टजों लोगोसे अफार। गोबाव खालामाजासे खनसे भिजिट खालामदो क'क्राझार सोहोराव गोदानै बेखेवनाय क्रिमसन क्लाब जिनि गलायाव। लोगोसे नोंथांजों गोरोबनाय समायना रमायना गानग्रा जोमग्राफोरखौ लानानै थांनो हागोन क्रिमसन क्लाब गलानिफ्राय। खुलुमबाय क'क्राझार। एक्चुअली मैं एरिया वीएम हूँ। क्रिमसन क्लब स्टोर हमारा ओपन हुआ है कोकराझार में। 26 नंबर ईवीएस स्टोर है। तो हमारे यहाँ पे मेंस, वोमेंस, किड्स 3 सेक्शन मिलेगा। ये आपका कोकराझार में जेडी रोड बोरो भतरमारी कोकराझार जेडी रोड में है, नियर पूमा विशाल वो सब स्टोर के पास में है। तो हमारा यहाँ पे क्रिमसन क्लब में ऑफर चल रहा है। आप लाइक लेडीज़ का अगर कुछ डेनिम परचेज करेंगे तो 4000 में डेनिम आपको 2 मिल जाएगा। अगर मेंस का डेनिम कुछ भी अगर 2 परचेज करेंगे 4500 में मेंस का डेनिम मिल जाएगा। बाकी 3999 से ऊपर अगर शॉपिंग करें 500 डिस्काउंट है। 6999 से ऊपर अगर शॉपिंग करें मतलब 7000 से परचेज करने पे 1000 रुपीज़ ऑफ है। 10,999 मतलब आपका 11,000 शॉपिंग करने से आपको 2000 डिस्काउंट इंस्टेंटली मिलेगा, जो आपका बिल में डेबिट हो जाएगा। तो आप लोग आइए यहाँ पे शॉपिंग करने के लिए। नियर विशाल है, तो बोरा भतरमारी जेडी रोड। तो ये क्रिमसन क्लब का एक्सक्लूसिव स्टोर है। यहाँ पे आपको न्यू कलेक्शन अवेलेबल मिलेगा, हर टाइम मिलेगा। कुछ ना कुछ तो ऑफर चलता ही रहता है।
every for the year.